Hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बरायबाय। दिनै आङो गोदान ब्लग लानानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो सापर्ट खालामगोन होननानै आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो। बाय बाय। फिथा जानाया दुस्ट खालामबाय दे जा फिथा जाग्रा गथ'। फुङावनो सिखारबाथाय फिथा होनना बियो ओमफ्राय सा होनना बियो आरो सा बाय बाय होदो बाय नोंनि नामा मा नाम दे होनलाय आंनि नामा दे त्रिसित ब्रह्म होन दे बम'ल' नङा त्रिसित ब्रह्म दे बम'ल' होनालै आबा दिनै सोर फैगोन खोन्थालाय मा फैगोन मामा आनै फैगोन दिनै जोंहा मामा आनै फैगोन आलासि फैगोन मामा आनै मोननो मामा संगोन ना दा नुलांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ होन दे बाबु दे थां गोलैगोन आदा फिसा आरो आदा बाजै फिसा फैनायदो जोंहा ओमफ्राय बिथांमोननो मा सङो नोंथांमोना नायलांबाय थादो बाराथ' एसां सङा माबा सिम्पोल खाना थेवबो नोंथांमोना नायलांबाय थादो नै आङो बिथिं गाले अमाखौ रुना लाग्रोबाय ओमफ्राय बिथिं दा दाउखौ संग्रोनोसै आरोना बेयो लकेल दाउजों बिदिनो आलुजों जल खालामनो सान्दों ओमफ्राय बिथिं ना एवना लाग्रोबाय संगासिनो ओंखाम दाउ ओंख्रियाव होनो आङो नोरसिं बिलाइ ओमफ्राय उसुमि बिलाइ ना मा होनो उसुमै जोंनिथिं माने होजों न'आव जारि बिलाइबो होनो आरोना ओमफ्राय बेखौनो खानो फैदो आङो ओइयाव हाग्रा गोजा माथो गैलानो माथो मायाव खागोन आं दा मोनसे मोननै दं नै लेवारसो बागोन नामाथाय मिथिला लाबोबाय नै आङो बिदिनो रोसि खालामसै एवनायानो भागासेया बेखौ रोसि दै होनानै फोराननोसै ओमफ्राय बेयाव गोदौगासिनो ओंख्रिया दाउ आलासिनो जाहा मेथाइखौ नै लाबोयो खरमा मिथिया ओमफ्राय इयाव मा दङ नायनि र' सरि नै लोगोफोर आलासिया मोनफैथ'वाखै नालाय ओंखायनो उखैबायबो एसे लेट जायो नोंसोरो ओमफ्राय उखैबायबो फुङावबो जेबो जायाखै नालाय ओमफ्राय दा ओंखाम जाग्रोना लानोसै ओंखाम जाबाय थाग्रोनोसै ओमफ्राय गोलोमजोब्बाय लोगोफोर अमाखौ ड्राय फ्राय खालामगोन
Try खालामगोन बेखौ अमा ड्राय फ्राय खालामनाया जाबाय आंना ओमफ्राय बिथिंजाय पक'रि सावदो जोगोनारखौ बिदि सावबा गोथाव जायो आरोना ओमफ्राय नै ओंख्रियाबो जाबाय जल जाबायानो बाबायाबो जाबाय ओमफ्राय आलासियासो मोनफैथ'वाखै सावगासिनो आङो नायाबो नै जाबाय बाबाया जाखांबाय आथा मोनबाय लोगोफोर दसे जिरायनोसै नेक्स्ट जाबाय आरो गरमबो ना हारसिं आथा आथि मोनबाय मा मोनखो नोंथांमोना नुबाय जानो हागौ ओमफ्राय दा दसे जिरायनोसै जिरायनानै आरो संलायनोसै मोनफैथ'वाखै आलासिफोराबो दाबो बिसाबो हाजिरा दङनो ओंखाम ओंख्रि संनानैसो फैगोन खोमा थ' नोंथांमोना नायलांबाय थादो गोलैबाय जाबायना ना आलासिफोर नायगोन जाहोगोन माइखौ जागोन माइजों अमा ना Nèo rau Alasi Musuh bagaimana? Cek kembali sekarang ini spesial di video Alasiफोरनि मानगोन नै खुरखांबाय ओमफ्राय दा आलासिफोरखौ लिंनोसै नै दै लुग्राया दैल' लुदो बियो जेबो हेल्प खालामाखै आं हारसिंनो सोंजोबदो गासैखौबो दा आलासिफोरखौ लिंहर मोनालायबाय लोगोफोर माने आलासिफोराबो दा थांबाय दहायनो थांदो दसे उन्दुबाय ओमफ्राय दासो नै 6टा बेसेबांबा जाबाय ओमफ्राय आं ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै बाय बाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय